जाबाय जोङो सोरांबाय हनै मा खालामगोन दिपानसो ओमफ्राय नायलांबाय था जोंनि मथंगा खावनायखौ नै जोंहा बोराया मथंगा खावनो थाखाय रेडि जाबाय दै सारना लाग्रोदों ओमफ्राय बे मागोआव गामियाव दंहैयोमोन नालाय भिडिअ एडिटिं खालामनो टाइमखौनो मोनाखैमोन ओंखायनो दिनैसो माने एडिट खालामनानै आपल'ड खालामनाय जाबाय एसे लेट जाबाय होमबाबो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो खुलुम नों खुलुम देमा दे खुलुम देमा दे सुना दे खुलुम जाबाय दे जाबाय दे दिपानसो लगाय दिपानसो आंनोबो होलाय दिपानसो आंनो होबाय टिक्लियालाय खथालाया र' जाथ'वाखैना ओइ माबाखौबो लाना थांनांगोन सेरखौ मथंगाखौ खावखांनायनि उनाव नै आदैखौ खुलुमबाय ओमफ्राय आइखौबो ओमफ्राय जोंहानि बाबा बिहावनि बिफं बियो आदै बाबाया गैला नालाय आदैखौबो जोङो खुलुमबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै बाय बाय